खाम्फा बरगयारि बिथाङा मालाबा मालाबा गावखौनो जातिनि हिरो बायदि माने इस्टाब्लिश खालामनो नागिर, गावखौनो जाहिर खालामनो नागिर। खिन्थु जोङो जुदि एक्चुयेलाव नायोब्ला बिथांमोना थारैनो जिर'। आं खावलायनोसो नागिरदों, मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा एसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखआव बिथाङा गावनि जि नमिनेसन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ। मानोना बिथांमोना गोलाव सम पावाराव थानानै हारिनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। बिथाङा सासे फेलार लिडार। बिथाङा सासे फेलार लिडार। खाम्फा बरगयारि बिथाङा सासे फेलार लिडार। जि जानो गोनां एमपि इलेक्शन बा बिसायख'थि बेयो जोबोरैनो ओंथि गोनां। बे जानो गोनां बिसायख'थि बेयो जोंनि हारिनि थांनाय थैनायजों मोनसे सोमोन्दो गोनां बिसायख'थि। मानो होननानै बुङोब्ला थांनाय गोलाव 10 बोसोर क'क्राझार एसटि जि रिजार्भेसन एमपि सिट दङमोन बेयो गुबुन हारिनि आखायाव दंमोन आरो बेनि गिबि आरो गाहाय दायनिगिरिया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना सरकार थासेयावबो रायजो राजाखौ सामलायनो हायैयाव गुबुन हारिजों दाङाबाजि खालामनायनि थाखाय बर'नि जा मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' जानानै 10 बोसोर हिरा सरनाया बिथांनि आखायाव थांदोंमोन। That means बिथांमोना बै समाव रायजो राजाखौ मिसलिडिं खालामदोंमोन आरो बयखौबो बिथांमोना समानै लांनो हायाखै। समानै लांनो हायैनि खारनफ्राबो बेनो, बिथांमोना बै समाव डिक्टेटरशिप खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना बेराफारसेथिं मा खालामदों, बर' जातीयताबादखौ गाख्रुबनानै बिथांमोना नासयनानै गुबुन हारिफोरखौ माने गोजौ थिखांसिननायाव बांसिन स्पेस होनायनि थाखाय बर' हारिया बहाबा नङा बहाबा बै समाव गाब्रनो गोनां जादोंमोन। नोंथांमोना नायनो हागोन जे खनथाम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांमोननि लिडारशिपनि समाव खनथाम हारियारि दाङाबाजि जादों। आदिबासिजों जादों, बांगालजों जादों। दा बेफोरबायदियाव जोंहा गोबां माने धन सम्पति आरो हारिनि माखासे सम्पदफोरा माने नस्थ' जालांदों। दा बाथ्राया जाबाय बिथांमोना सरकार थासान्दियाव बै समाव बर' हारिखौ मानो रैखाथि होनो हायासै? स्पेसियेलि खाम्फा बरगयारि बिथांनियाव आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों। बिथाङा जाय समाव डिपुटि चिफमोन बिथांनि समावथ' खनथाम हारियारि दाङाबाजि जादोंमोन। बिथांमोना बै समाव बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ थैनायखौ मार्डार खालामजानायखौ गावनि नोजोरजों गावनि मेगनजों नुदोंमोन। बै समाव बिथांमोना भाइब्रेन्टलि जातीयताबादखौ सिगाङाव दोननानै खामानि मावगोन होनना समायखिरा लानानै खिन्थु मोनसेबो जातिनि खामानि मावासै। दा दिनैनि तारिखआव कुइसना बेनो जादों, बिथाङा मा मोखांजों बिसायख'थियाव बाहागो लादों? बर' रायजो राजा बिथांनि लिडारशिपखौ गोलाव सम नुबोदों। दा बिनि थाखायनो बिथांखौ सेकेन्ड टाइम जोंहा स्कप होनायनि खुनु अपसन गैया। मानोना बिथांमोननि समाव हारिनि थाखाय मोनबो बिथांमोना स्टेन्ड होबोआसै। बै समाव कंग्रेसआ जाय समाव सरकार दङमोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ AK-47 होनानै हमनानै लाना थांदोंमोन। दा बै समावथ' बिथांमोना सरकाराव माने एलायन्स दंमोन कंग्रेसजों। दा बाथ्राया बेनो, खाम्फा बरगयारि बिथाङा मालाबा मालाबा गावखौनो जातिनि हिरो बायदि माने इस्टाब्लिश खालामनो नागिर, गावखौनो जाहिर खालामनो नागिर। खिन्थु जोङो जुदि एक्चुयेलाव नायोब्ला बिथांमोना थारैनो जिर'। जातीयताबादनि मुं लाफ्लानाय बिथांमोना गेजेर गेजेर दालाल खालामबोदों, जायनि थाखाय हारिया गाहायनिख्रुइ गाहायसिनाव गोग्लैलांदों। दा नोंथांमोना नायनो हागोन, बर' रायजो राजा मिन्थिगौ थांनाय 17 बोसोराव गावनो लेन्ड रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेराफारसेथिं एजुकेसननि बिथाङा सासे EM-मोन। बिथाङा डिपुटि चिफमोन। दा बिथाङा बै समाव गोबां खामानि मावनो हागौमोन हारिनि थाखाय। हानि पट्टाफोरखौ जोंनि बर' रायजो राजानो होनो हागौमोन। बिथाङा माखासे जा डिफरेस्टेसन जानाय, माखासे स्मागलिं जानाय बेफोरखौ होबथानो हागौमोन। नाथाय जों नुनो मोनबाय जे BPFनि बाघा बाघा नेताफोरा बै समाव बागानफोरखौ गावनि नामाव खालामनानै लादों, माखासे हाफोरखौ दखल खालामनानै लादों। हिउज करापसन जादों बै समाव। मोजां मोजां दंफां लाइफांफोरखौ दाननानै फानदों। दंफां लाइफां फाननानै माखासेया माने धन सम्पति माने अजस्र धन सम्पति खामायदों। बेबायदि सासे सुबुंखौ दिनै बर' रायजो राजाया जे भट होगोन आं फोथाया। बिथांमोना सुख'हायै बर' हारिनि जि खहा खालामलांबाय बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजानो मिन्थिगौ। आं खावलायनोसो नागिरदों, मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा एसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखआव बिथाङा गावनि जि नमिनेसन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ। मानोना बिथांमोना गोलाव सम पावाराव थानानै हारिनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। बिथाङा सासे फेलार लिडार। खाम्फा बरगयारि बिथाङा सासे फेलार लिडार। बेखौ आंल'सो नङा, साफ्रोमबो बर' रायजो राजानो बुङो।
बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि, बारग' बुंथिगिरि, बारग' लेङाइ आफादगिरि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ बयबो बर' रायजो राजाया हारिनि थाखाय माने भट होनो थाखाय रेडि जानानै दङ। जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि माखासे इस्युसफोरनि सायाव खोथा बुंनो हायो। बेनि थाखायनो 10 बोसोर जितु जों बन्सित जानो गोनां जाबाय मानगोनां खाम्फा बरगयारी, हाग्रामा महिलारि बिथांमोननि मिसलिडिंनि थाखाय। बेनि जा सुफुंथाय बै खहाफोरखौ जों सुफुंनो मोनसेल' चान्सआ दङ, जयन्त बसुमतारी बिथांखौ जेरैखि जाया जों बर' हिसाबै नैबे MP इलेक्सन देरहानाय। थेंक इउ।